Ani basa kamu thamani sukurban dino hayopo nuwo tabok to sukurban dini to gari bondo dini to sukurban shonibar dini baike 6 din kakha to pujunto nuwo supaya bobai basa kamu thanai bo bini aphangbo nuwo tilang ri dihini hojako bini yago rang 2000 to rang bo supaya buru bo supaya boroni phaibani bo bor samung khlai gorjiyo kam khaini hini thamani gorji bo o 21 तारिख देश बदलंग नि बखा टिखला जेला हरका समनि रोमान स्क्रिप्ट ये जेला हरका समनि छलो आदिनो नगो फायो नै सहर नै के साबो साखरा जो अंग बर्ज मोहन छागो जे बुबै बासा काम थानाय बखाय नं कामिनि दा खर बरो एक लगिता खर बुसु थांदा बरो सामु बर दुइ जना थांनानै काम बर्ज मोहन बाय आनि साराय बिफां ताम सामु खलाय आरो मिस्त्री काम जुगाले काम खानि थांमान आगि रगो थांजाक दाबो हायके आगि बो थांजा थांनो ओइनो जागा थाङै नो आरो फायो आरो थां आखिनो काम खाइ दंमानि दाबोसे गजियो काम खाइनि थांमानि नो दाबो नोबो सुपाया रांबो सुपाया बिनि मुंथामो दिफान कुमार त्रिपुरा बफान मुंखाय नगरम त्रिपुरा मो कामिनि मुं तम थांजा ओय जाम छरा पास्टरामपारा बो पिएस बे खजाव बो तुमसरा दाबो निनि सराय तमनो निनि इं मखल मुक्ति सकरे निनि खरां साहारमानो जेकुनु जागा तंफान खा कांखाय तामो कोइ मुं दंनाय नों बुमांगै आं तो आनि सारायनो जेरबो नं तो जेरबो ता आं तो बनो नगो फाइदि हिनि इसा सामान बिला आं मोबाइल नंबर कोंगना नरने जे आनि मोबाइल आनि बो मोबाइल करे आनि सारायनि यागो बो मोबाइल करे मोबाइल करे थाना रगो जिडेन्टि देखलाय केना रग खाइजे याको छुटे सुपाइने हिनि दं खाइ सिकदिन दिनि बाय 6 दिन काका नगो सुपाया बिनि बन्दरंनि अरो दै बिनि जेकुनु मेले माने रग दितं हिने हाबय दितं खाइनि सुनाय माने कुनु जागा बकरै नरनि केबो रिलेटिभ अमो हाय नक रग नरक थाङै जानायखा कुनु जागा नायलायनाय जया पारानि मोबाइल बाय कल खाइ सुनाय खनजा कोन जागा करे खुश खबर मैयाना माया दिनि बाय 6 दिन काका मास माने बो सिकाला बरो मोबाइल लानो हिनि हामजागा काम खाइनि थाबाय तो न'बो सुपाया रांबो सुपाया बेनि रांबो 2000 होजा आं तो बोनो बरनि रां माने आं रां 2000 होजा काम रखलायसा न रखाय काम खाइ जावो आनि जाला रे लामा न काम खाइ जावो नोंबो सावकराना आनि बासाव करा नंबो काजियाखौ काइजेयाखौ नों मुंखाय जाय मायरानि त्रिपुरा दिपं कुमार मुंगुई खरकसा सिकला वेस्ट जामिसरानि थांनाय 21 तारिखनि सिनि नगनि गजियो काम खायनानि आखलमानि ताबकबो सालदक रमैबो नगो किफिलयानि बागै बमा बफा बनो कामा जागै नायतुगुइ तंखा अमनि बागै बफा नबरन्जन त्रिपुरा बमा मायारानि त्रिपुरा कक्तुम थुंनायरुमनि बिसिंतै खागानां लुकुरकनि थानि बाहाजाला दिपन कुमार त्रिपुरा न जेरो फुंकिया नुखाय चुबाचु खायो क्या बनो क्या नगो क्या गाहाम गोरों खायो किफिल दनानि बागै जत्त लुकुरं न क्या कयखा